गाड़ी ढका हेयर गाड़ी अभी सारा बाइक की रॉन्ग साइड के मार बाइक ना इधर तो ठीक है एडी देखो बाइक बाइक तो देखो हां बाइक एडी से आइते सर बाइक एडी से आइते উনি তো স্যার উনি তো রং সাইডে আইতাছে তো তারপর জানা স্যার আমার মাথা তো আপনার তারা বাঁচাইতে কি আমরা তো শেষ এখানে তো ট্রাফিক আছে তো जो नंबर है तो गाड़ी जेबो साबाखा जों दिनै बाबरघाट आन बारि सर थांमानि बंगाला थांनायनि जों यांगो आगरतला फिरापुरो निनि एरि नगरनि जे सिएनजि बुसखांगो आरो कायसा जों जे आरो सिनि साइड जों फायो आजा हठात कायसा बाइक फायरेका आ बाइक न बाइसना थांनाय आङो जे गोजानि लामाव आरो आं ब्रेक नारमागे थुराय मारिका ओंगे आ जागाव जों जे नायो बना बाइसना थांतने एगे वानसारो जे सुनताम साइटं सिनि मांसाया फनाव ओंगे जोंताय बजा तंसिनाय सिनि साइ बसाय आंखा जों ताम खायनाय आमाय जों दिनि सिनियाव हापिं चेनेल न जों दिनि मारिंखा नों जे नों फिसा प्रसार खाय सिरि जों कुबिया तंना मसुङो जों आसा जों बताबो अशिकतलिया बा जों ताबो आनमेचुरिया चिन्ना जों साब फाय अंगारो एसआर फायने जों सावो नरं महाय रंगे आङाबो साजे गे ममाय साय एसआर सरका एसआर बर सावो उल्टा दिगे नि बाइक फायो र हने बरनि बरकसे जों सापोर्ट खाय दङ नरं जेबाबे तिनि नरं बरनो बासिरखा फेमिली मेम्बर बतङ सिन लोगसों फेमिली गे बर पयमा साका नरं नागा खाना फादि जों नंलगे सापोर्ट दङ नि बर फोन नाम्बार फाय दङ हजा एसआर पुलिस के तामसा बको सावो नरं बकिसा बोल कक सावो माने ताम बागै ब सिनि रां र साना बाय दे बमाय खाय कुन साइमियाबो बो ऐसे प्रेजेंट बकरै बहुत माने 20-25 मिनिट परे फाइब्रो बसावो माने नंग नरक से बसकांगो बकलगो सिनचावो किंतु बाइक बसकांति फायाबो वन वे रूट माने सिना माने वन वे रूट जों जे साइड थां दङ लेफ्ट जों तो बिस्राम गनो साइड यां एदि नगुंगने बाजार कानि थां दङ गे ब आरो यां बसकां फायका गांगलो काजा गे ब आन गारि चालागो अंके बाबु फाइब्रो बन बानचिनाबो ब एकदम स्पीड अफ फायो अंके बन बानचिनानो बागै जों याङो ओ गो थाकांका वन वे नि जे स्टोन आ पिलारो जों सिनि गारि नांगैखा गाय का एक्शन बाइक ले दुखु दे बाइक छुंया बाइक थाना दङ गारि बान थाना तांजा बाइक कि छुंया गे पेसेन्ट बु कि छुंया जास बन नाटक खाइ बा थांका किन्तु आनि गारि सांनाय बखरा फाटिका पुलिस के तामसा पुलिस आ प्रेजेंट दङ आबो त कुन साया किन्तु अला एएसआई फाइका एएसआई फायो ब कुन सियारनि हदात फाइ छापयो आ गारि नरनि से दुस बाइक उक्रोति गारि न उक्रोति बाइक बेसिन गारि बाइक आति ngनाय बा बुसकांति फायो जोंनि जिसे आरो सयं दङ थिनगो त बुरै दङ बासै संरक्षणबो फेमिली मेम्बार दारा संरक्षण दङ ते टोटाल आरो 5 मेम्बार अंगो जोंथ' नुक दङ आरो बरकसे बाइक फायदोनि बनो मासा बानचिजों थांथिनि सिनि अनेकटा फटिंगा बकरक फाटिका ते आनि लगी तंगे दारा बासै संबर ब एफेक्ट बायखा सिन बरक बासो बहुत थानानि बहुत थानानि आबो एडी नगर माने अरुणदुति नगरनि थानानि एएसआई बिन बुंता जोंहासो मुइमालिया बर पिता अग्रक राबखै छावो माने जों जाते माने बरक बाय नरम बाबे कक सार माने सातुन किरिथि आदे हेके सावो जों आरो मबो खैमालिया तफान जों भिडिअ रंनार खा आजा नक ताब ताम बम हाय नाय जों तां नायो जों ताबुक सिनि कायसा फालतु सिनि आनि गारि र गांबे ngongथुन ते आनि खरचा आब्रा आं मानथ आनि गारि खरचा आनि गारि त कम से कम आरो 1.5 लाख टाका खरचा नाय ताबुक किन्तु आ जे बाइक नाय जे बत ngखा बिन त बाइक किचुनिया स्क्रैच फन्चे कलाई इलिया बिनि बन बानजि थानि जोंकै पाथरा थाङै नाङै खा बखे किन दाहिनो बानजि लाङै बखे जास फिसा कलाई रि गासते बकुनु निया बन साका नतांगा ति खै नों रं साइटि फाइने अच्छा नरख बरफ फाइट दंमोन आगरतला फाइट दंमोन जोंकै आगरतला नग फाइट दंलाय मानि जोंनि बादार कार्डनि क्वाटारनि अच्छा मुंखे तमनो मुंखे बिन बुंबाय सुकराम देबरमा गान बुंखे एन्जेल देबरमा ओके